खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ काजलगावआव मानगोनां मन्त्रि श्री इउजि ब्रह्मआ फरायसाफोरनो स्कुटार, साइकेल आरो नोगोद बान्था रानदों। हादोरसानि गुबुन जायगाफोरजों लोगोसे चिरां जिल्लानि मेलेमगोनां फरायसाफोरनि गेजेराव आनन्दराम बरुवा बानिकान्थ काकति बान्थाखौ हादोरसानि केबिनेट मन्त्रि आरो चिरां जिल्लानि गार्जेन मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ गथायो। रायजोनि केबिनेट मन्थ्रिया मंगलबाराव बान्था राननाय फोरबोआव साबा फरायसाफोरनो नेरसोनारि चेक रानदोंमोन। बे फालिथायाव जिल्लानि सा 5,938 फरायसाफोरनो गिबि मन्थ्रिनि जर'खा बिथांखिनि सिङाव साइकेल, प्रज्ञान भारती बिथांखिनि सिङाव डक्टर बानिकान्थ काकति मेरिट बान्था होनाय जायो। आनन्दराम बरुवा बान्थानि सिङाव गोजौ फरायसालिनि आनजादाव 75 जौखोन्दो एबा बेनि बांसिन नम्बर मोन्नाय सा 370 फरायसाफोरनो नोगोद बान्थाबो राननाय जादोंमोन। बे बुब्लियाव रायजोनि केबिनेट मन्थ्रि आरो चिरां जिल्लानि गार्जेन मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मआ खौरां बिजोंनि सिगाङाव बुङो दि आसाम सोरखारा हिन्जावसाफोरनि सोलोंथाइनि बिथिङाव सिगांथिं लांनो थाखाय बेबादि नाजागासिनो दं। बे बान्था राननाय हाबाफारियाव सिडलीनि एमएलए निर्मल कुमार ब्रह्म, बिजनीनि एमएलए अजय कुमार राय, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारी, सायखं बसुमतारी, जिल्ला कमिसनार जतिन बराया बाहागो लादोंमोन। फरायसालि नायदिंगिरि बिजय कुमार बैष्णवआबो बे हाबाफारियाव नुजाथिदोंमोन। नैथि खौराङाव दङ कक्राझारनि धरणी आबा बिथांखिनि सिङाव आबादारिफोरनो आलु जोलै रानदों। मैया आबाद बिफाना कक्राझारनि तिनियालि सारियालि भिजिडिसि हलाव धरबी आबा जनजाति ग्राम उत्कर्ष बिथांखिनि सिङाव आलुनि जोलै राननाय हाबाफारि लादों। बे हाबाफारिनि थांखिया आबादारिफोरखौ गोहो होनाय आरो ओनसोलाव आबादारि दिहुनथाइखौ बांहोनाय। मानगोनां एमएलए श्री लरेन्स इस्लारिया गोजौ थाखोनि मावख'गिरिफोर, मानगोनां सुबुंफोर आरो जायगायारि आबादारि सुबुं समाजनि सोद्रोमाफोरजों लोगोसे बे फालिथायाव नुजाथिदोंमोन। बे हाबाफारिया हारिसा आबादारिफोरखौ हेफाजाब होनाय आरो जौगाहोनाय, गुन गोनां आबादारि इनपुटफोरसिम सौहैनायखौ रोखा खालामनाय आरो अरायथा आबाद मावनाय आदबफोरखौ जौगाहोनायनि मोनसे गुवार नाजानायनि बाहागो। थामथि खौराङाव दङ मुम्बाइआव जोबथेसालियाव थानाय फिसायनि जामिन मोननो थाखाय आइजोआ गावनि फिसाजोखौ 1 लाख राङाव फानदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला मुम्बाइ पुलिसआ सासे 32 बोसोर बैसोनि आइजो आरो सा 8 गुबुन सुबुंफोरखौ गावनि बिमादैया अजद होनायनि उनाव गावनि फिसाजोखौ फाननायनि दायाव खादों। गोरलै गथ'नि फाननायनिफ्राय फ्राय 1 लाख रां मोननाय आइजोआ रोखायै गावनि जोबथेसालियाव थानाय फिसायनि जामिन मोननो थाखाय रां बुथुमनो लुबैदोंमोन होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। सासे पुलिस मावख'गिरिया बुंदों दि गथ'साखौ रैखा खालामनाय जाबाय आरो दा जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो। ब्रैथि खौराङाव दङ गोदानै जोनोम जागोदान गथ'नि थैनायखौ लानानै आमिनगाव देहा फाहामसालियाव हेंथा सोमावसारनाय, नखरनि सुबुंफोरा फाहामथायारि सांग्रांथि गैयैनि अजद। सासे जोनोम जागोदान गथ'नि थैनायनि उनाव तुलाराम बाफना कामरुप जिल्ला सुबुं देहा फाहामसालियाव दावराव-दावसि सोमजिहोदों, जेराव दुखु मोननाय नखरा देहा फाहामसालिनि मावफारियाफोरखौ सांग्रांथि गैयैनि दाय होदोंमोन। गोसो बायनाय खुरमा बाहागिफोरा थैनाय गथ'खौ लांनाय समाव न्याय बिनानै देहा फाहामसालियाव हेंथा दिन्थिफुङो। बे जाथाया थांनाय सुक्रुबार 13 दिसेम्बरनिफ्राय जागायजेन्दोंमोन, जेब्ला मुक्तापुर भराली सुपानि थागिरि डली काकतिखौ गायनेक'लजिस्ट डक्टर निकुन्जा देकानि जोथोनाव थिसननाय जादोंमोन। बिथांजोआ सनिबाराव सासे गथ' जोनोम होदोंमोन। बबेखानि गोब्राब सावस्रि जेंनाफोरनि थाखाय जोनोम जागोदान गथ'खौ गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादोंमोन, जेराव बिथाङा दुखुनांथावै रुंसारि जायो। नखरा डक्टर निकुन्जा देका आरो डक्टर पल्लव लचन शर्मानि जोबोद सांग्रांथि गैयैनि अजद होदों, जाय बिसोरखौ गोरलै गथ'नि थैनायनि थाखाय दायनिगिरि खालामदों। गाग्लोबजाग्रा नखर आरो देहा फाहामसालिनि मावफारियाफोरनि गेजेराव दुंहाव सौग्रावलायनाया थासारिखौ आरोबाव बांहोदों। बांलांनाय दावराव-दावसिनि फिननाय महरै साहा गुवाहाटीनि गौरीपुर आउटप'स्टनि पुलिस मावथिफोरखौ थासारिखौ मोजाङै लाबोफिन्नो आरो थासारिखौ आरोबाव बांनायनिफ्राय होबथानो थिसननाय जादोंमोन। बिबानगिरिफोरा दासिमबो अजदफोरनि सोमोन्दै मावख'आरि बिबुंथि होनो हायाखै।
बाथि खौराङाव दङ 15,000 बाहायगिरिफोरनि थाखाय फोथायजाथावखौ बांहोनो थाखाय गौरीपुर मोब्लिब साब स्टेशनखौ बेखेवदों। आसामनि मोब्लिब बिथायारि सानजथाइनि थाखाय मोनसे मख'जाथाव जौगानायाव क'क्राझार मोब्लिब बेंखननि सिङाव थानाय धुबुरी जिल्लानि गौरीपुराव 3311 केबि गौरीपुर मोब्लिब साब स्टेशनखौ मैया बेखेवनाय जायो। बे फोरबोआव आसामनि मोब्लिब रोंग'थि, साख्रि आरो फालांगियारि आरो सावफाहामारि सोलोंथाइ आरो बिजिरसं मन्थ्रि सि प्रशान्त फुकनआ बाहागो लादोंमोन। आसाम मोब्लिब राननाय बांहोनाय मावथांखिनि मोनसे बाहागो बे मावथांखिखौ एसियान इन्फ्रास्ट्राक्चार इनभेस्टमेन्ट बेंकजों राङारि अनसुंथाइ होनाय जादों आरो मेसार्स केपकन इन्डिया प्राइभेट लिमिटेडजों मावफुंनाय जादों। 2x5 MVA आरो 2.683 किल'मिटार गोलाव 33 केभि लाइनजों सुजुजानाय गोदान दालाय स्टेशनआ ओनसोलनि मोब्लिब राननाय नेटवार्कआव सोलायनाय लाबोनो थियारि जादों। गौरीपुर टाउन, अश्रीखान्थि आरो खाथि खालानि ओनसोलफोराव फ्राय 15,000 बाहायगिरिफोरा मोब्लिबनि फोथायजाथाव आरो भल्टेज दिदोमथिखौ बांहोनायनिफ्राय मुलाम्फा जागोन होनना मिजिंथिनाय जादों। लेङाइ स्टेशननि थांखिया ल'डखौ खावनै बाहागो खालामनाय, फिडारनि लावथाइखौ बाङाइ खालामनाय आरो आरोंदायारि मोब्लिब गोहोनि खहाखौ बाङाइ खालामना थाखानाय 11 केभि फिडारफोरनि ल'डखौ गोरलै खालामनाय। द'थि खौराङाव दङ गोबाव समनिफ्रायनो थाबथानानै थानाय प्रभिन्सियेलाइजेसन दाबिफोरखौ लानानै सा-सोलाव फोरोंगिरिफोरा हेंथा सोमावसारदों। दुलाराय आसाम नन प्रभिन्सियेलाइज्ड फोरोंगिरि साख्रिआवला गौथुमनि बिबांजौ फोरोंगिरिफोरा 17 दिसेम्बर खालि सा-सोलाव न्याय आरो रायजो सोरखारा होनाय गोबाव समनिफ्रायनो थाबथानानै थानाय समायखिराफोरखौ सुफुंनांगौनि दाबिजों सोमावसारदों। सोमावसारारि फोरोंगिरिफोरा गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय सोरखारखौ गोबां बोसोरनि खावलायनाय, हेंथा सोमावसारनाय आरो सावरायनायनि उनावबो बिथांमोननि जेंनाफोरखौ सुस्रांनायाव फेलें जानायनि दाय होदोंमोन। गौथुमा बेखौ नोजोर होदोंमोन दि 20 अक्ट'बर 2022 मायथाइयाव गिबि मन्थ्रिजों मोनसे सावरायनाया भेन्सार फरायसालिफोरनि बायजोआरि खालामनायजों लोगोसे बिसोरनि दाबिफोरखौ सुफुंनो खोथा होनायजों जोबदोंमोन। बबेखानि 1 एप्रिल 2023 मायथाइनिफ्राय फालांगियारि सोलोंथायारि फसंथानफोरनिफ्राय सानजौफुनि जानाय आदार आरो बेसेन नाङै बिजाबफोर बायदि गाहाय सुबिदाफोरखौ बोखारनाय जादोंमोन, जायनि जाहोनाव फरायसाफोरनि मुं थिसननाया गोख्रैयै गाहायाव फैदोंमोन। बेनि अनगायैबो सोरखारा फोरमायनाय बायदिब्ला 1,800 नि बांसिन गाहाय गुदि, गोजौ गुदि आरो गोजौसिन गेजेरारि फालांगि फरायसालिफोरखौ DISE क'डफोरखौ खामानि गैयै खालामनानै बन्द खालामदोंमोन, जायजों बेफोर फसंथानफोरखौ बन्द खालामनायनि फारसे नारसिननाय जादोंमोन। गौथुमा दाबि खालामदोंमोन दि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ 12 एप्रिल 2023 मायथाइयाव गोबां सावराय मेलफोर खुंदोंमोन, नाथाय जेबो गोख्रों राहा लायाखै। फोरोंगिरिफोरा अजद होदोंमोन दि आयेन आफादाव होनाय समायखिराफोर, जेराव बोसोरनि गेजेराव जागायनो गोनां ओनसोलारि खालामनाय बिखान्थिफोरबो दंमोन, उनाव बेरेखा जादोंमोन। रोखा एबा दावगानायनि आंखालआ गौथुमखौ गोख्रोंसिन राहा लानो नारसिनदों। गौथुमा फोसावदोंमोन दि जुदि सोरखारा 5 दिसेम्बरसिम प्रभिन्सियेलाइजेसननि सायाव सावरायनाय जागाया एबा थिरांथा फोसावा, अब्ला फोरोंगिरिफोरा 16 दिसेम्बर 2024 निफ्राय गुवाहाटीआव थि नङै समसिम उखैहाब सोमावसारनाय जागायगोन। बिथांमोनहा हुमखि होदोंमोन दि हेंथा दिन्थिफुंनाय समाव बाहागो लानाय फोरोंगिरिफोरनि जायखिजाया खहाया सोरखार आरो गिबि मन्थ्रिखौ दायनिगिरि खालामगोन। फोरोंगिरिफोरा गोबाव समनिफ्रायनो सोलिबोनाय ओनसोलारि खालामनायनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय सोरखारनिफ्राय मोनसे रोखा, मावख'आरि फिननाय बिदोंमोन आरो जुदि बिसोरनि दाबिफोरखौ सुफुंनाय जायाब्ला आरोबाव बांबावगोन होनना हुमखि होदों होनना खौराङाव मोन्नाय जादों। 7थि खौराङाव दङ लामडिं जंसनआव फेग्रा मुवाजों लोगोसे सिखाव फालांगिरिखौ हमदों। लामडिं जंसनआव रेलवे पुलिसनि गेदेर जाफुंसारनाय। RPF आरो रेलवे पुलिसनि IB हान्जानि मोनसे गिदिर हान्जाया लामडिं रेलवे जंसनआव गाग्लोबदोंमोन आरो गोबां बिबांनि फेग्रा मुवाफोरखौ जब्द खालामनायाव जाफुंसार जादों। बेयो मख'जाथाव दि सिग्रोमग्रा हान्जाया फेग्रा मुवाफोरखौ जब्द खालामनायजों लोगोसे 4 सिखाव फालांगिरिफोरखौबो खानो हादोंमोन। बिसोर गासैखौबो 13174 आगरतला सियालदह कान्चनजंगा एक्सप्रेसनिफ्राय नामनिमुवानि खानाय जादोंमोन। ट्रेननि सिखाव फालांगिरिफोरखौ आगरतलानिफ्राय बिहारसिम फेग्रा बेसाद लाबोबाय थानाय समाव लामडिंआव खानाय जादों। पुलिसआ 4 निफ्रायबो आलादायै 41 किल'ग्राम बेसाद जब्द खालामनो हादोंमोन। हमजानायफोरखौ बिहारनि फारियै शुभंकर सिंह, अरबिन्द जाधव,
कृष्ण कुमार आरो जुलि कुमारी होनना सिनायथि होदों। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डेस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।